তাই যত সিনি মিডিয়া থাকুক স্বপ্ন তাই হাসিনি যত লোক রুকনম আনি পাইপ্লাই হামজাকমা তাই চবানি চিবাই जों दिनै YTF जोंनि सदर पलिटिकल डिस्ट्रिक्ट ताई दाकारजला पलिटिकल डिस्ट्रिक्ट ओ गनै कायसा जागायाव जों दिनै ओ जागायाव बसकां 3 तारिख मे 2023 सालाव जोंनि युथ दिब्रा फेडारेशननि आसायमानि सारिखौ फाउन्डेशन दे जों पालायनि दिनै जों दिनाव जागा सेकक साबलायखा ओ जागा मानजाखा नि लगि दङ जोंनि YTF सेन्ट्रेल कमिटिनि से आंनि कलिग जोंनि बर्मन बिदर देबबर्मा ताई दङ जोंनि बर्मन सरज देबबर्मा जोंनि जेनेरेल सेक्रेटारि ताई खरबनै जोंनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट जोंनि बर्मन सुरजित देबबर्मा जोंनि सदर डिस्ट्रिक्टनि ताई बर्मन निबास देबबर्मा दाकारजला पलिटिकल डिस्ट्रिक्टनि ताई अबायके जतर जोंनि एक्जिक्युटिभ रक दंबायखा बाक्सा थांबायखा ताई जोंनि ब्लकनि प्रेसिडेन्ट दं जोंनि आं सदरनि ताई आं दाकारजलानि जेख्लायमोन जत प्रेसिडेन्ट दिनाव मानजाखा गोसोङाव दिनै बसकांनि ताइबो सिनि सामरन्दैबो जों सालायजाखा सिनि मेजर दिनै डिसकासननि बिथिङाव अबनो जों सालायखा जे जों बसकां 3 तारिख जों खुमुलुं नय हल जों कायसा अ जागायाव गनै मिलायलाय आरो जों प्रथम नायनाय अ जागा जों कायसा दुइटा डिस्ट्रिक्ट मिलायनाय जों अ जागा प्रग्राम खालायनाय दाकारजला ताई सदर डिस्ट्रिक्ट जत ब्लक कमिटि दङ जत प्राइमारि कमिटि दङ जों गोरोंसा जागा जों खालायनाय अमेको जों दिनाव डिसकासन खालायजाखा ताई आपनि बागै आं कयनाय बसकां 3 तारिखआव शुधु ब्लक कमिटि सिमिया डिस्ट्रिक्ट सिमिया सेंट्रल सिमिया जत जोंनि जे एक्टिव वारियार्स दं जोंनि बुबाग्रानि वारियार्स दं 3 तारिखनि सालाव 11टाव जों नुवायाव जों जतन फायलायनाय जोंनि आजे फाउन्डेशन देनो जों सक्सेस खालामनायनि बागै आं जत जोंनि खागोनां जाफुंसारनो आं कयनाय ताई अबनो कारिबो जोंनि गोबांमा वारियार्स रक हयतो केवो TW मनो त्रिपुरा मथानि मनो बरबो जोंनि आ फाउन्डेशन देव नरनबो कयनाय फायनाय जाते आ प्रोग्राम सक्सेस खालामनायनि बागै ताकायसा पासापासि जों बेलायके जोंनि यागो जरा कयनि बागै yang sini leaders rok joto besto tangmani karone जों सेंट्रल कमिटि तो आजोगै जों आसुलाय मालालिया जों पुराम कारवै हायपनो जोंनि प्रेसिडेन्ट जोंनि बर्मन प्रेसिडेन्ट रनाल्ड देबबर्मान दा बिमुंबाय आं दिनै साख्लायनो जोङो शुधु अ जागा सिमिया जोंनि सारा त्रिपुरा बेपि जोंनि जे 44टा ब्लक दंमोनि आ जागायावनो याखौ जोंनि जे 11टा पलिटिकल डिस्ट्रिक्ट दंमोनि केव जदिन डिस्ट्रिक्ट वाइज केव जदिन ब्लक वाइज पण जदिन खायनि गानकाय नरक खायमाननाय आं कयनाय जत जोंनि ब्लक कमिटिनि लिडार्स रखनो जत डिस्ट्रिक्ट कमिटिनि लिडार्स रखनो नरक दिनैनि बिसिखौ नरक फक्स खालायनाय बसकांनि 3 तारिख जोंनि फाउन्डेशन दे आबो जों कायसा सारा त्रिपुरा जों कायसा जाक जमक खालायनाय जों सारा त्रिपुरा कायसा मेजेस संग्रानि बागै आं जतनो केयारनानि बागै आं जतनो आं कयनाय ते अबाहायकनो आं कयनायनिबो जोङो जोंनि जत सिफ्टा रखनो जों अबाहायकनो जोंनि अजे फाउन्डेशन देनि बिसिं दिखे जोंनि जे ग्रेटार डिमान्ड इखौ जोंनि जे पार्मानेन्ट सल्युशननि बागै जे जों आन्दोलन खालामदोंमोन आबो जों कन्टिनिउअसलि जों जोंनि बुबाग्रानो जों लगिरि थानायनाय आं आबोनि बागै आस्थिनि जत लोकनो बसकां 3 तारिखआव जत नखलायनाय प्रग्राम सक्सेस खालामनायनि बागै आं कबुल लाखनाय बेलायनो हामबाय सिनि जत मिडिया ताफुक संनो दिनाव फाइमानजा फाइजा सिनि आरो दिनै युथ त्रिपुरा फेडारेशन याकिबा YTF नि बिखाखते इलेक्शन पाइमेनि यागलो अबनो सिनि पुला प्रेस मीट अबनि बागै जत खाका हम ताफुकते बुक संनो पुला जों YTF नि बिखाखते नरनो पाइफले हामजमा तै जबानि चिबा याफारै लाइ थांनाय सिनि उसिनि देनि चिबा याफारो आम हायकिनो जों दिनै अर सिनि अर फाइमानजा फाइजा सिनि वर्किं प्रेसिडेंट खरंनै बरम गोनां जितेन्द्र वर्मा तै बरम गोनां पीटर दायगुनि वर्मा अपन लगेते बतंग सिनि दुइटा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट दाकारजला पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट तै सदर पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट नि खरंनि प्रेसिडेंट बरनो पाइफले हामबाय अमायकिनो जों बसकांग सिनि युथ त्रिपुरा फेडारेशन त्रिपुरा मथानि पुइला बेदेक आचायमानि साल आ साल बसकांनि 3 तारिख मे अबसों नवाय ऑडिटोरियम हल पालाय जाबाय दं आबसिनि बबाग्रानि इमां तै मुख थांनो साननानै बागै सिनि सारा त्रिपुरा सारन जे डिमान्ड कन्स्टिट्यूशनल सल्यूशन abo youth त्रिपुरा फाइजिं तिनि बागै बसं आबो सं साइटक लाइजा
Sengma ike sudu sini foundation sini palanya niya. Kebang ma dal bidal sini demand te constitution solution hote I bosan. Dinoro kok sablai jaka seng beskango YTF ni bekakte tama samono khaizanai omoro bosan dini sini o duita political district basin salai jaka. Aboni bagai seng beskango 3 tarikh sini Dubai auditorium holo sini o duita political district miliboi tai প্রায় 7টা ব্লক টাকারজলা গোলাকাতি মজলিসপুর মান্দাই গাঙ্কে মোহনপুর সিমনা বামুতিয়া अब मिलुबै o jaga sini kaisa YTF ni foundation de palai jangnai tai o jaga phaimanjak phaine sini honorable MLS rok manjak phaine sini honorable MDCs EM rok tai sini honorable president sini YTF ni president sini borong gunang sarunil bo phaimanjak phaine o jaga Besar bola ke lagi. So we expect kai tongo sung borok besar phaino at least sung 1000 to 1500 sung wansui tongo tamnin ba tabuk bo YTF bo mungsang yapo YTF bo tabuk bo sak bai thang kolom te khiklaye beskang ni chobani bagai tabuk bo sung ready ne tongo tiaro tongo je until unless sini bobagrani bisingte sung constitutional solution maya sa sung YTF choya kani sung sini chobana sung beskang thani sung wanchu laijar tai sung jotono orang khathoni sung tabuk sa jara khabai hun tongo